बे समाव BTC हालामनि बेरफ्रुसार रादाब। BTC ओनसोलाव सरकारनि 900 बिगा हायाव आयेन बेरेखायै थानाय नखरफोरखौ इभिक्सन खालामगोननि सायाव गेदेर बिबुंथि होदों हाग्रामा महिलारिया। 900 बिगा हायाव गोबां नखरफोरा थानानै दं। बेयावहाय बर', मुस्लिम, आदिबासि, गार', राभा बायदि गोबां हारि हारिसानि सुबुंफ्रा संसार जानानै दं। बिसोरनि सायाव इभिक्सन खालामगोन, नाथाय BTC सरकारा बिसोरनो थांना थानो थाखाय गुबुन राहा होनाय जागोन। सरकारनि हायाव जायफोरा दखल खालामनानै दं, बैफोर नखरफोरखौ गुबुन जायगायाव थानो थाखाय राहा खालामनायनि उनावसो बोखारस्रांनाय जागोन। बे दखल खालामनाय 900 बिगा हायाव गोबां नखरफ्रा, गोबां हारि हारिसानि नखरफ्रा थानानै दं आरो बे नखरफ्रा BTC ओनसोलनि गामिनि हाजोआरि ओनसोलफोर आरो ट्राइबेल ब्लकफ्राव जाबाय थानाय जायगा सिफायनायनि सायाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया रोखा खालामनानै होदों दि बे होखारनाया बिखान्थि बादियै जागोन, नाथाय रावबो जायगायारि सुबुंफोरखौ गाज्रि रोखोमै होखारनाय एबा इभिक्सन खालामनाय जानाय नङा। गासै भारतबर्षनि नेमखान्थि बादियै आयेननि राहा लानाय जागोनब्लाबो रावबो सुबुंनि सायाव अयनायै होखारनाय जानो होनाय नङा होननानै बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। थांनाय सानफोराव अल आसाम ट्राइबेल संघनि BTC सुस्रां आफादा आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरनि हेंथायै राहा लानो थाखाय हाग्रामा महिलारिनो मेम'रेन्डाम होनायनि उनावनो बे फिनजाथाया जादों। हाग्रामा महिलारिया बुंदों दि बिजिरसालिनि बिथोन आरो आयेननि बिखान्थिखौ मानिनानै खामानिखौ मावनाय जागोन, नाथाय गोबां नखरनि सुबुंफोरखौ गावनि थानाय जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थानो थाखाय राहा होग्रोगोन। अल आसाम ट्राइबेल संघआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बिथोन बादियै ट्राइबेल ब्लक आरो रैखाथि गोनां हाग्रामा ओनसोलफोरनियाव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनो दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो नंगुबै जायगायारि हाग्रामायाव थाग्रा सुबुंफोरखौ फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि सिङाव हा पाट्टा होनायनि थाखायबो बिथांमोना दाबि दिखांदों। मसुलपुराव खुंनाय BPF दोलोनि PMB जथुम्मायाव बाहागो लानानै चिफ हाग्रामा महिलारिया BTC ओनसोलाव गाज्रि रोखोमै इभिक्सन खालामनाय नङा आरो सिगांग्रो सुबुंफोरनो थांना थानायनि राहा खालामना होनायनि उनावसो 900 बिगा हाखौ एपिडिसिएलनि दारिमिन फसंनो होनाय जागोन होनना फोरमायदों।